Low-key, we go crazy. Nोंखौ लोगो मोननाय सिगां बेसे थायोमोन आं खुस नोंखौ लोगो मोननाय उनाव बिखायाव हाबनाय मोनसु मिनिटाव सेफायलांबाय गासै गोसो थोनाय होनाय रादाय बोरै आं बावगारनांगौ जाखो गासै नोंनो दिनै बुं फाफ्लियाव न'नि जिम्मेदारि बेखायनो थायो दा सिरि जालाङो बेसे हरा आंनि उन्दुआलासिनो फुं बिखाया बायबा रावबो इयाव थाबैनो बावखानो हाया राननोथ' सोलोंबाय नाथाय राननाय जायासै दुखु आंनो नों हिम्मत हो आइ बिजाब नङा महर बुजिनो फोरों नों बुङो जि जायो गाहामनि थाखायनो जायो बास गारनाङा धोरोम नोंनिफ्राय मोननानै बोलो आं उथिबाय आखायाव दिखांना खोलोम लेखायाव लिरना बोहैहोगोन दिनैसिम जानाय आं बेसेदि रोखोम बेसेबां आइ बियो बुङोमोन आंखो मालाबो आंनिफ्राय जुदा जाखाया आइ बियो बुङोमोन आंखो जिबनाव आंनि अनगा रावखौबो लाया आइ बियो थगायसुलि जाना थारैनो सेफायलांबाय आंनि बिखा मोदैजों बुंफबनानै थायो बै खालिनिफ्रायनो आंनि मेगना बेसेबाव जेनबावनो आइ सोलायनिसै आरो बेफोरखौ सानला मोनबाय आं असान्ति बेनि खोथाखौ खर'आव सोनानै लाना नोंल'सो मेडिसिन आइ सानफ्रोमबो थागोन आं नोंनिल' जाना नाङिखौ बोखारना आं सायख'ना लानोसै दोरोदनाय लामा नोंखौ लोगो मोननाय सिगां बेसे थायोमोन आं खुस नोंखौ लोगो मोननाय उनाव बिखायाव हाबनाय मोनसु मिनिटाव सेफायलांबाय गासै गोसो थोनाय होनाय रादाय बोरै आं बावगारनांगौ जाखो गासै नोंनो दिनै बुं फाफ्लियाव न'नि जिम्मेदारि बेखायनो थायो दा सिरि जालाङो बेसे हरा आंनि उन्दुआलासिनो फुं बिखाया बायबा रावबो इयाव थाबैनो बावखानो हाया राननोथ' सोलोंबाय नाथाय राननाय जायासै दुखु